आंखौ दिनै निमाहा होथार जोङो निश्चय लोगो मोनबावगोन माजुलिखौ आङो थिखोनो लाबोनोसै थेंक इउ गोसथोनायजों नुजाबा नोङो बुजागोनसो ब्रेकआप खालामजागोनसो थेंक इउ ओइनाहार फुलर बाता ओइनाहार मोर मरमा ओइनाहार दे मोसादोले अहिले दाइ बहागरे खबर एक्चुअली सिगाङाव फैबा असुबिदा जानाय नङा सिगाङाव फैदो दे सेंग्राफोर बे दोंसे खननानै आरो दोंसे खननानै आङो फोजोबनोसै एक्चुअली आङो बिबारखौ दा लांथ'नोसै दे दोनथ'नोसै आखाइ गैया नालाय मोसानांगौ दे आदामोन